आङो सिखारलायबाय फुं फुंनि 5था बाजियावनो। आंहा हरनांगौ दङ दिनैबो ओंखाम आरो माखासे फिथा जानोनो हस्पिटालाव संनानै बेखौ आं रेडि खालामदों। दा आं एवनानै देनो लादों सिबिं। मोनसे बाथ्राखौ आं खोन्थाग्रोनो नोंथांमोननो, फिथाखौथ' दखानाव बायनानैबो मेरला मोनो, नाथाय आइया सुगार पेसेन्ट, बेखायनो दखानाव होनाय फिथाया सिनिजों एवनाय जायो। बेनि थाखायनो संख्रिजों एवनानै आङो आइनो हरनो नागिरदों। आइया बिराद फिथा जानो लुगैदोंनो, नाथाय माबायदि जागोन आं मिथिया। कुकाराव कफि कापजों आङो संनायनो नागिरदों। आं नुफेरदोंल', ओमफ्राय आं सोलोङाखैबो, ओरैनो जास्ट नुदों आरो बेबायदि जायो होननानै, बेबायदि संजायो होननानै। बेखौनो ट्राइ खालामनोसै जायोना जाया। दिनैबो बिराद खामानि दंलाय, ओरैनो दमासिखा मागोखा, बेजों लोगोसेनो आरो जों मोनसे दाजाबदेरबावनो नागिरदों। जोंहा थाग्रा, जोंहानाव थाग्रा मुनुआ गथ' लाग्राया, बियो बेहा जेबो बार्थ सार्टिफिकेट जेबो डकुमेन्टसानो गैयामोन आरो बेखौ जोङो बार्थ सार्टिफिकेट बानायना होदों, पान कार्ड बानायना होदों जोंनियावनो। दा बेयाव जोङो बिनि डेट अफ बार्थखौ होदोंमोन नालाय 15 जानुवारि, बेखायनो दिनैहाय बेनि बार्थडेबो। जों ओरैनो मोनसे गुलिजों मोननै सिखार होनाय बायदि बिहुनि फिथा जाहोथावथावनो खाथिनि आब'मोनखौ ओरैनो साहा लोंहोनोसै बिहु फिथाजों। बिहु मानि दमासिनि फिथाजों आरो बिहुसो होनफ्रांबाय थाबाय आङो। दमासिनि फिथा एन्थाब सिथावजों जोङो साहा लोंहोथावथावनो बिनि बार्थडे केकबो जाहोफानोसै, बेबो खुसि जोंहाबो खुसि, बेनोसै आरो दिनैनि खामानिया। होनबा जोङो दिनै सानसेनि खामानिखौ आं नोंथांमोननो देखायनोसै जोबजासे, केक हाजासे। होनबा भिडिअखौ नायलांबाय थादो। जोंहाथ' न'आव ओरैनो रुनाय माइरंखौसो ओंखाम जायो नालाय, ओमफ्रायो रुनाय माइरंखौसो जायो, बेबायदि माइरंखौ जायानो माने। बेखौ फिथा जानो आन्था एसे 2 केजि बायना लाबोदों मैया, बेखौ हरावनो सोमनानै दोनदों आङो, बांद्राय सोमफ्रांबाय, एसेल'सो नांगौ नालाय। दाथ' जोंहा ओरैनो माइब्रानिसो फिथा जागोन। ओमफ्राय बे माइरं गोरलैखौ दा ओरैनो फिथा एवनो नागिरदों, माबायदि जागोन मिथिया, मैयानो सोमना दोनदों, नायनोसै। नैबेयाव दैखौ फुदुंबाय, बेनिफ्राय कुकारनि बै फिथौथौआ मा होनो बेखौ बख'नानै दोनबाय, दैया ग्लब ग्लब फुदुंबाय। ओमफ्राय सिबिंजों संख्रिजों आं देखांबाय, बेनिफ्राय अनाबो देखांबाय। अनखौ फोरानाखैमोन बांद्राय, ओमफ्राय आंना मिक्सारा गाज्रि जानो नागिरो बेबायदिबा, बयनियाबो गाज्रि जायो बेबायदि गिसियैनो देयोबा, एसे फोराननांगौ, दैखौ सरग' होनांगौ। दा साथा आथिंजों सुफ्लंदों मामुआ बे कफि कापखौ, बेयाव संगोन नालाय, माने आं संफेराखैमोन, आं नुदोंल'मोन, दहायबो बुंखांबाय आङो। दा नायनोसै माबायदि जायो। जायनिफ्राय नुदों बेबो माने गैया, मानसिया न'आव दंहैयो, बिनानावा गोजौआव थाग्राया, बिसोर नङाबा बिसोरनाव सोंनानै आं बानायनो हागौमोन। आं बानायगौनि आंहा टारगेट गैयामोन नालाय, माने आइया जानो लुगैथारदों होननायखायसो संख्रिनि फिथा बानायब्रबनो नागिरदों। बिसोरो थानायमोनब्ला सोंनो हागौमोन आरो फुंद्राय नङाबा फुंनि 5था नङाबाबो फन हरनानै सोंहरनो हागौमोन आङो। दा बिसोरो फुंनि 5थायाव सिखाराखै जानो हागौ ना, सिखारबाबो माबा मोनसे बेस्थ' थानो हागौ, बेनि थाखायनो आङो गोसोजों साननानै आङो आइडिया खालाम बानायनोसै। मामुआ बिराद गोसो होदों। जेरैबायदि बानायोना फिथाखौ गारहायाव, बेबायदिनो एखे खालामनोसै। सिङाव मोनसे अनखौ होनोसै, बिनिफ्राय सिबिंखौ होनोसै, बिनिफ्राय आरो मोनसे लेयार खालामबावगोन, गोजौआवबो अन होनानै आरो सिबिं होबावगोन, बेबायदि स्टाइलाव होलायलायनानै आं बानायनायसै, जागोन ना जाया। ओमफ्राय नै बेबायदि होनानै दोननानै खोबनानै दोनबाय आरो, बेबायदि मोनगोन ना मोनाथाय नायनोसै र', जागोन ना जायाथाय, फायगलायथारोसो। ओमफ्राय नायदो गेसआ बांद्राय गिदिरथार जानानै जोंनिया सेस बेरफ्रुनानै गोग्लैजोब्बाय, फुस फुस गोल' माबानानै गोदौफ्रुनाय बायदि जानानै। खेबसेबो आरो गेसखौ फिसा खालामनानै ट्राइ खालामबावबाय, ओमफ्राय बेयावबो जायासै। ओमफ्राय गोसोखांबाय आरो अ बिराद मोजां नानांगोनदां, नङाबा बे गोरान बोरै जानो होननानै आङो बिराद मोजां दैजों नाबाय, नानानै बेखौ आरोबाव खनसे सालिफिनबावबाय आङो नानानै। बेनो जादोंमोन फार्स्ट बानायजेननाय फिथानि महर। प्लेटआव लाबोबानो गुब्रुजोबो आरो। मोनाखै फिथाया, माने रानस्रावस्राव दै होनानै बानायाखैना, दै होनानै नायाखै। बेनिफ्राय नै गथ'आ सिरि मोननानै जि गाबबाय माब्लाबानो अन्थाव बाथावनो। दा थार्ड एटेम्पआव माबायदि जायो नायनोसै र'। नै फिथानि महर जाबाय बेबायदिनो, ओमफ्राय बिनिफ्राय साबसिन जाखानाय नंला बियो, मानो होनोबा बेयाव सिनिबो गैया नालेंखरबो गैया। सिनि नालेंखरजोंबा एसे आथा जानानै थाबथागौमोन ना। बिनिफ्राय मामि सिखारनायखाय आं मामिखौ लाबाय, ओमफ्राय मुनुखौ फोजानानै मुनुखौ बानायहोबाय। मुनुजों एसे मोजां जाबाय आरो, आंनिफ्राय साबसिन जाबाय, नाबायबोना आरो एसे रोंसिनगौ गाव, आवगायाव सिगाङावबो सोरनावबा थानायाव खालामखांखानायनो, बेखायनो एसे मोजां जाबाय आरो, जाजाथावथाव मोननै मोनथामसो जाबाय। बेखौनो आइनो जोङो जुनानै हरबाय। मानो सिफ्लेजोबखोमा जानि। आं दुगैना लाग्रोनोसै, दै गुदुं फुदुंबाय, दुगैनानै बिराद खामानि दङ। गोजां बोथोराव दै गुसुजों दुगैनो होनबाथाय गिखायोसो आङो। दुगैखां लोबखां दिनै दमासिनि बोसोर जोबनायनि आरो लोगोसे बार्थडेनि आङो फुजा होबाय। बिनिफ्राय आं दा दाननो लांगासिनो नालेंखर। बिराद गोरा खामानि मोनो आं नालेंखर दाननायखौ। मामुआ हस्पिटालावसो दंहैयो नालाय, बेखायनो उफाय गैया, आं दानथारनांसिगोन। दा दानखानानै रेडि खालामनानै लायाबा हास्लाबनाय नङा। बोसोर गोदानावथ' बिराद गुना खायै खायै अमा बेदर फोरानबाय। दा आंना खामानिया बेयाव अन सालिनो, बेखौ खेवजोबनांगौ। संग्राय सान्द्रिया सुनानै रानखांनायनि उनाव माइरंखौबो दसे बाहेरायाव फोराननानै रानखांनायनि उनाव आङो दा देगासिनो दङ हारसिंनो सालिलाय देलाय। नालेंखरखौबो आङो बेयावनो ग्राइन्डाराव फिसा फिसा हाफ्लेनानै देनानै लाबाय। बिनियाव आं दा देगासिनो अन। गथ'खौ बिब'जों बेरायनो लांनो थिनहरबाय आङो, बाहेरायाव थिनहरबाय, नङाबा बिराद डिस्टार्ब। ओरैनो सासेया बिमा नङाबानो थायै जादों, गिदिरा मानोबा अख्रा जासोदों बिमाजों, आरो उन्दैयाबो बिनि सायाव बाबथाबबावो, खामानिखौनो मावनो मोना। बेखायनो बिसोरखौ बायहेरायाव थिनहरनानै बे बिसोर गैयियावनो आं माम्बार माम्बार देनानै लानोसै। ओजों आरो फिसालाया गाव देनो मोनैनि बोराबगासिनो दङ, थेवब्लाबो आं बेखौ पात्ता लायासै। कारेन्टनि बुस्थुखौ बे बोराब माबालाय आं बहा दांनो होनो हानो बेखौ। दे दे बाबा दे, सेस खोख्लैजोब्बाय बाबानो। 24 24 35 25 36 26 37 27 38 28 39 29 30। उफाय गैयिनि बेखौ एसे दांहोनानै माइरंखौ होहोथारनांबाय आङो, नङाबा बे बोराबबाय थाबायना, ओमफ्राय बेजोंनो बेहा खुसि जाबाय। बेनोसै आरो गथ'फोरनियालाय। बार्थडेनि साजायहांबाय नै, बार्थडे गार्लआथ' बायहेरायाव दंहैयो नालाय, बेखौ सारप्राइज होनोसै होननानै थोबनोसै बेलुन लाबोनायखौ न' खाथिनि गथ'आ साजायबाय गावनि लोगोआ। बेनिफ्राय एन्थाब एवनो थाखाय आङो बेखौ मोजां नानानै लाबाय, नङाबा एन्थाब जानाय नङाना, ग्राइन्डाराव देबाथाय रानखाङो आथाया, बेनि थाखायनो। बेजों लोगोसेनो नै जोंहा फैयै फैयै फैनानै बार्थडेनि समा सफैबाय। बेलासि समाव बियो दा केक हाबाय। ओमफ्राय केक हानायाव आबिराथ' गाबखागोन ना, बेखायनो आबिर गावनिसो सानखायो बियो बार्थडेबाथाय। आबिरखौ लाफानानै केकखौ हाबाय जोङो दा बयनोबो सिथाव, एन्थाब, साहा, केक आरो एसे ब्रयलार बेदर लाबोदोंमोन, बेखौ एवनानै जाहोनोसै। बेनोसै आरो जोंना दिनैनि बार्थडे, फिसा बार्थडेजों लोगोसेनो दमासि फालिनाया। नोंथांमोननि दमासिया माबायदि थांखो? आंनि भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय thank you, bye bye.